दावराव देख्रेबा गावनि गामियाव रायजो बोखावग्रा सासे सुबुंसो बिथाङा रायजो राजाफोरखौ खावनै खालामना बसुमतारी नार्जारी खालामग्रा आखुनि सासे मानसि। दावराव देख्रेबनि खोथाखौथ' बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों देबरगाव ब्लक इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बिजित बसुमतारीया। दिनै देबरगाव प्राइमारिनि सिङाव गुबुन गुबुन गामिनिफ्राय बिपिएफ दोलोखौ नागारनानै गोबां सुबुंफोरा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जगदान जादों। बे हाबाफारियावनो देबरगाव ब्लक इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बिजित बसुमतारीया बिटिआर खुंथायखौ अरायसम हेंथा होग्रा दावराव देख्रेब नार्जारीखौ गोख्रों रावजों फिनजाथाय खालामदों। मख'नो गोनांदि देबरगाव प्राइमारिनि आफादगिरि जितेन नार्जारी, गाहाय नेहाथारि तरुण नार्जारीमोननि गोख्रों दैदेननायाव गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा दिनै प्राइमारिनि मावख'आव जगदान जाफैयो। बे समाव देबरगाव ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिजित बसुमतारीया मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि। सोङोब्ला आङो बिनि गोलाव समनि हिस्ट'रिफोरखौसो बुंनो लुबैयो। दिनै दावराव देख्रेब नार्जारीया जाथिनि थाखाय मा अबदान दं गैया जेब्ला जोङो एसे सेंग्रा गाज्लाम बेनिफ्रायनो नुबोदों। जेरै नाम एरै बियो दावराव देख्रेबा मा खालामो बियो हारियाव मोनसे गावस्रालायनाय लाबोनो नागिरग्रा पार्टियाव मोनसे गावस्रा होनो मोजां मोनग्रा सासे बेक्ति बियो। स्वयं बिनि गामिनि खोथाखौनो नाय। गामियाव बिसोरनो 45 घर दं बे माबा देबरगाव फाख्रिगुरियाव। बे 45 घर न'खरनि बिथोरावनो बियो मा नार्जारी बसुमतारी गावस्रालायहोनानै रायजोखौ खावनै खालामनानै दोनबाय बियो। मोदाय फुजा होनायाबो खावनै जाबाय, रायजोआ गावबुरायाबो सानै जाबाय। बेबायदि बेक्ति आरो बै समावबो नोङो गोसोखां सानसुमाखौ प्रेमसिंखौ गावस्रा होग्राया बेनो। दिनै बेबायदिया मा जाथिनि मा खामानि मावनो हानो। दिनै नामा दावराव बिनि बे जाथियावबो ओनसोलाव दावराव खालामना होग्रा बेक्ति बियो। दिनै आङो बे मानसिखौ गोदोनिफ्राय मिन्थिखागौ। बेयो बे जाथिनि थाखाय अबदान होग्रा जाथिनि खामानि मावग्रा बेक्ति होननानै आं साना बिथांखौ। दिनै जोङो बिथाङा अधिकार गैया। दिनै बिटिआर सरकारा जेबो मावाखै होननायनि बेहा अधिकार गैया। दिनै जोङो मिथिगौ रायजो राजाया मिथिगौ। रायजो राजाफोरनाव सोंथों गावल' मिडियानि सिगाङाव बुङालासिनो रायजो राजाखौ बुंनो होथों बियो। रायजो राजाया मिथिगौ दिनै बिटिआर सरकारा मा मा खामानि मावखो मावदिया। दिनै गासैबो रायजो राजानि सिगाङाव सोंनानै नायथों। दिनै लामा सामा दालां आरो रायजो राजानि गासै फरायनाय खेथ्रआवनो होन, दिनै खेला दुलायावनो होन, माखासे मोसानाय दामनाय देनायावनो होन, गासैबो बिथिङाव दिनै सोलायनाय फैबाय, जौगाखांबाय। दिनै नोंथांमोना साननानै नाय रायजो राजाफ्रा साननानै नाय दिनै बिटिआर सरकार जानायनि सिगाङाव मा परिबेसमोन। दिनै जोंनि गेजेराव दामनाय देनाय मोसानाय गेलेनाय कालसार मावनाय दांनायफ्रा गोमालांबायमोन। दिनै बिटिआर सरकाराव फैनाय लोगो लोगो दिनै जोंनि खेला गेलेनाय मोसानाय दामनाय देनाय फरायनाय बिथिङाव दिनै लाइमोनफ्रा गोसो होफिनबाय। दिनै बेनो मोनसे सोलायनायनि सिन। दिनै जोङो लाइमोनफोरखौ लामा सामा जुवा मेलायाव थांनाय नुला। दिनै थांनाय गोलाव समाव जोङो क'क्राझार टाउननि सा खोला सानजा सोनाब जोङो खालि जुवाल' नुयोमोन। दिनैहाय जोंनि बिटिआर सरकार फैनाय लोगो लोगो जुवानि मोनसे परिबेसा गैया जालांबाय। जेनेबा सान्थि परिबेस फैबाय, बुथारनाया गैला जालांबाय। बेनो मोनसे जोंनि सोलायनायनि सिन। दिनै जोंनि किडनेपिं होननाय जिनिसा गैला, बुथारनाय जिनिसा गैला। थांनाय गोलाव समाव मामोन दिनै सैथो खोथा बुंनायावनो दिनै जोंनि गोबां प्रफेसार मास्टार मोजां मोजां मानसिफ्रा बुथार जादोंमोन। दिनै सैथो देनाय फरायनाय बिथिङाव दिनै लाइमोनफ्रा गोसो होफिनबाय। दिनै बेनो मोनसे सोलायनायनि सिन। दिनै जोङो लाइमोनफोरखौ लामा सामा जुवा मेलायाव थांनाय नुला। दिनै थांनाय गोलाव समाव जोङो क'क्राझार टाउननि सा खोला सानजा सोनाब जोङो खालि जुवाल' नुयोमोन। दिनैहाय जोंनि बिटिआर सरकार फैनाय लोगो लोगो जुवानि मोनसे परिबेसा गैया जालांबाय। जेनेबा सान्थि परिबेस फैबाय, बुथारनाया गैला जालांबाय। बेनो मोनसे जोंनि सोलायनायनि सिन। दिनै जोंनि किडनेपिं होननाय जिनिसा गैला, बुथारनाय जिनिसा गैला। थांनाय गोलाव समाव मामोन दिनै सैथो खोथा बुंनायावनो दिनै जोंनि गोबां प्रफेसार मास्टार मोजां मोजां मानसिफ्रा बुथार जादोंमोन। दिनै सैथो खोथा बुंनायनि मोनसे मोनथाया गोमालांदोंमोन। दिनै भारतनि जेरै संबिधानाव जेरैहाय मानसिया दिनै बुंनायनि अधिकार दं बे अधिकारा गैया जादोंमोन बिपिएफनि समाव। दिनै सैथो खोथा बुंनायाव दिनै गोबां लाइमोनफ्रा आरो गोबां मोजां मोजां मानसिफ्रा बुथार जादों। दिनै आङो बेखौनो बुंनो सानो दिनै दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा जाहाथे नंबां जाबां दिनै स्टेटमेन्ट होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। बिथाङा जाहाथे जाथिनि गेजेराव जोङो गावस्रा गावस्रि आरो बिटिआर ओनसोलाव दिनै दावराव दावसिखौ सृष्टि खालामनो
खालामाब्ला मोजां जागौ आं बिथांनिसिम खावलायहरनाय जादों। नोंगौ थारैनो सैथो बेखौ बुंनायनि सिगां आङो दिनैहाय बे बड'लेण्ड रादाब आरो रायजिं बड'लेण्ड आरो बड'लेण्ड बुब्लि बे चेनेल मिडियानि गेजेरजों आङो बे देबोरगाव एरियायाव थानाय बा देबोरगाव हालामाव थानाय रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोदों आरो बे बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि आरो रायजिं बड'लेण्डनि मावथि सोद्रोमाफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों। थारैनो नंगौ सैथो दिनैहाय बे देबोरगाव प्राइमारिनि सिङाव जोंनि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै दिनै बिपिएफ दोलोनिफ्राय गासै 15 जन गोख्रों व्यक्तिफ्रा जयेन जाफैदों। थारैनो नंगौ जोंनि इउपिपिएल दोलोनि माखासे निति आदर्शफोरखौ मोजां मोननानै बिथांमोनहा सिगाङाव थांनाय समावबो गोबांथार जयेन जाखांबाय आरो बिदिनो दिनैहायबो बिथांमोनहा गोख्रों माखासे व्यक्तिफ्रा 15 जन जोंनि इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैबाय आरो बिथांमोनखौ जोङो दिनैहाय जोंनि बे दिनै प्राइमारियाव अफिसनि गेजेरजोंनो आरो जोंनि माखासे जथुमनायनि गेजेरजोंनो बिथांमोनखौ जोङो गोसो गोरबोजों नाजावनानै लाबाय आरो फैबाय थानाय समाव जों बिथांमोननि दुखु सुखुआव जोङो अरायबो हेफाजाब होगोन होननानै बिथांमोननो खोथा होबाय। दा बिब्दिनो जोङो जागायजेननायनिफ्रायनो जोंनि इउपिपिएल दोलोआ रायजो राजानि थाखाय खामानि मावबोबाय थादों आरो रायजो राजानि दुख सुखआव जेब्लायबो हेफाजाब होबोबाय थादों। दिनै बेबायदि जोंनि मावनायखौ नुनानै बिपिएफ दोलोनि गोबां सोद्रोमाफ्रा दिनै जयेन जाफैदों आरो दिनैबो बेखौ नायनानैनो 15 जन आरो जोंनियाव गोख्रोङै जयेन जाफैबावबाय आरो फैबाय थानाय समावबो आरो जयेन जाफैबावगोन होननानै बिथांमोना खोथा होदों। दिनैहाय बिथांमोननि खोथानिफ्राय जोङो मिथिनो मोन्दों, जोङो सोंदोंबो दिनैहाय मानो थाखाय जोङो जोंनि इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैनो नोंथांमोना गोसो जाखो होननानै बिथांमोना निस्सय गोरों व्यक्तिफोरजों गासिबो मिथिनो हाखाजोब्बाय। दिनै बिपिएफ दोलोनि सिङाव मा जानानै दं बिथांमोना बेखौ फोरमायदों। माने बिपिएफ दोलोनि सिङावहाय गाज्रि अबस्थासै, बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा गासिबो लेथेर फेथेर जाजोब्बाय, जोंल' थानानै मा जाबावनो होननानै बिथांमोना फोरमायदों। बेनिखायनो बिथांमोना जोंनो बुंबाय माने जोङो इउपिपिएल दोलोजोंनो थाफानानै अरायनि थाखाय इउपिपिएल दोलोनि खामानि मावलांसिगोन आरो इउपिपिएलजों थाफानानै जोङो जेब्लायबो खामानि मावलांगोन आरो हेफाजाब होगोन होननानै बिथांमोना खोथा होबाय। देबोरगाव ब्लक हिसाबै माबायदि थासारियाव दं दासिम खामानि मावनाया? देबोरगाव ब्लक हिसाबैथ' खोब माने स्ट्रं खामानि मावगासिनो दङ। जोङो देबोरगाव ब्लकआ दिनै जोङो सान हर मेंनाय गैयाजासे जोङो रायजो राजाफोरनि थाखायनो जोङो खामानि मावो।